जाबाय दा नोंना Good morning everyone जोंना दिनै सेकेन्ड डे शुट नैबे लकेशनावनो जोंना एसे दंबावो शुट मैयानिनो आद्रा बिनि उनाव जों थांगोन आलदा लकेशनाव लकेशना मा आं दा मोजाङै मिन्थिया थांबा नोंथांमोनाबो नुलांबाय थासिगोन जों रेडि आंबो रेडि जाबाय मेकआपबो जोब्बाय ओमफ्राय दा जोङो ब्रेकफास्ट खालामसै ब्रेकफास्ट खालामनानै थांसै लकेशन रेडि जाजोब्बाय गासिबो थांसै जोङो ओंखारबाय लगारजों लगार सौग्रावलायनाय आरोना बेखौनो होनो বাপরে ভাগর লাগিল ওপৰত মাথা নষ্ট হৈ যাব মই দেখোন যাওঁতে যাওঁতে মৰি থাকিম মেকআপ কোনে দিব थ' गोजौआव थांनांगौ आं सहैगौ मानि थैनानै थागोन माथो बै उनथिंजाय बिचा दङ बारा सिनाया स्काइ बायदिसो नुयो आंबा सिनायाखैमोन फैग्रोमोना जेबो नुवा खाथियाव थांबा सिनायगोन गाहायनिफ्राय फैबाय जों गैला थैनोसै मेंनाया गारिखौ आं आगो देगिसो वाव बै नै गाहायाव दैया नोंथांमोना नुदोंना नुवाखै आं मिन्थिला स्काइजों दैजों पुरा मिक्स हमनो हाया जों मेगनजोंनो हमनो हायाखैमोन केमेरायावथ' बांसिनसो नुवा शुटखौ बेयावनो लागासिनो बेयाव लाखांनानै बीचाव थांनो हानाय बीच माने दै नुहुरो बिनिफ्रायबो एसे एसे नुदोंना दैखौ नुयो बाट बीच नङा आरोना बे थांजाया नैबे जायगायाबो मोजां वागदर हिलटप गवानि वागदर हिलटपाव जों लागासिनो बिनि उनाव बीचाव थांगोन माबे बीचाव थांगोन आं मिन्थिथ'आ गरमाथ' ओरैबायदि ओमफ्राय दा एसे जोमै जाबाय नालाय एसे थान्दा जाथ'दों फेसेरिया फुंनिफ्रायनो देलायनानै मेकअप आर्टिस्ट जुली जुली কিবা কবা কি কম বহুত গৰম গৰম তো ভাই আছে আমাতকে বেছি গৰম হ'ব ন গুৱাহাটীতকে গুৱাহাটীৰ অৱস্থা বেয়া হয় ভাবক ইয়াতে কি হৈ আছে আমাৰ তথাপিও কাম কৰিছো তথাপি কৰি আছো बै दंफांफोरखौ नुदोंना जफा जफा बिराद दावराय दं बेयाव गाबगासिनो दहायनिफ्राय खोनागासिनो जों नुवाखै आरोना थेवबाबो दङ दावराया जों थानाय कटेज खाथियावबो दङ बिराद दावराय लिडादाया बुंगासिनोमोन बीचाव थांगोन होननानै फुङाव ओमफ्राय दाना बेयावसो फैबाय ओमफ्राय मोनायावसो थांगोन जालायबाय बीचाव आंनाथ' नै बोरैबा हाजो गाखोनाय सेन्देलानो गुगाजोब्बाय नै आंनाबो गुगागौमोन आं खोन्थानो सेन्देला गुगाबाय जोंना नैबे लकेशना पेकआप जों आलदा लकेशनाव थांगोन दा आलदा लकेशनाव माने जों दा लान्च खालामग्रोगोन लान्च खालामनानै मोनसे फर्ट दङ फर्टआव थांगोन फर्टनि उनाव मोनायाव जोङो
मा होनो बिचाव थांगोन नैबे जोंना मामोन मा जायगामोन सानबार्न मामोन जायगाया आं बावबाय बेनिफ्राय जों ओंखारलांसै आलदा लकेसनाव गारिया बै सिगाङाव दं स' ट्रलिखौ थिखां लांगासिनो Lunch time. Sappa जाखाजोब्बाय थाबबो जाखा एक्ट्रेसफोरानो एसे बुरजा जायो बेयाव जाखा नै जों थांगासिनो चपरा फर्ट गवा फर्टआव नेक्स्ट लकेसन जोंनि लान्चनि उनाव जों थांगासिनो दा जों थांगासिनो लकेसनाव चपरा फर्ट फैबाय जोंनि लकेसना चपरा फर्ट जों बै गाहायाव थांगोन गाबोन बेनि मोनसे ड्रेस दङ ना आपुनि जखालि ड्रेसखौ एकबार पिनस बै गाहायाव गाबोन थांगोन जोङो गाबोननि लकेसन बेयो नै बेनो जाहैबाय चपरा फर्ट जोंना शुटआ सोलिगासिनो दाबो ड्रन शट लागासिनो बेवहाय जोबखांनानै जों गाहायाव थांसै बिचाव बारा टाइम गैला मोनासिगोन आरो गाबोन लाफैबावनांगौ बिचावनो लागोन गाबोनबो ओमफ्राय नैबे एरियाखौनो होनो चपरा फर्ट बे एसे आप जायगाया बेनिफ्राय नुहुरजोबो दैखौबो नुहुरजोबो खाथिसो बाट केमेरायाव एसे गोजान नुखायो नालाय जों जेराव दंफैयो चपरा बेवहाय सानैसो लोगो मोनबाय बिराद मोजां मा बेलेग बेलेग जायगानि आं बिसोरजों नोंथांमोनखौबो इंट्रोड्यूस खालामना होनि नोंथांमोना कहाँ से हो आई एम फ्रॉम रोहतक हरियाणा अच्छा नाम हिना सैनी अच्छा नाइस टू मीट यू सेम हियर और आप टू मीट यू आई एम फ्रॉम राजस्थान जैसलमेर अच्छा ठीक है थैंक यू वेरी ग्रेट गाय हाँ खूब ভাল obviously লাগিছে एक्चुअली बेंगलोर से खूब ভাল लगी से मीन्स बहुत अच्छा लगा नाइस टू मीट यू सर बहुत बढ़िया लगा हाँ नाइस टू मीट यू मैम सेम हियर वेरी नाइस टू मीट असम में आइए द क्रू हम लोग असम का है ऑल द और बेस्ट অসমীয়াত Thank মই you. কৈছোঁ, খুব ধুনীয়া মৰম কৰিম আপ্যায়ন কৰিম ধুনীয়া কথা কম একেলগে ফুৰিম ঠিক আছে আসাম गुवाहाटी गुवाहाटी मेन जगह आसाम का क्योंकि हम लोग का वो नॉर्थ ईस्ट वाला पार्ट अभी अनएक्सप्लोर्ड है हमने बाकी हाँ आइए कभी नाउ वी विल आप नंबर डेफिनेटली दीजिए मुझे आप आपका दा जोङो थांफिनगासिनो आलदा लकेसनाव बिचाव थांगोन ना दादा
दिनै सुदा जोब्बाय पेकआप जाबाय गाबोनो आलदा लकेसनाव थांबावगोन दिनै सानसेनि थाखाय जोंना सुदा जोबथ'बाय नोंथांमोनखौ दिनैनि थाखाय बाय बाय